लोगोफोर दिनै आसामाव गिबि मन्थ्रि हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अभारटेकिं एबा समायखिरा लाबाय। दा बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन 7-8था सोद्रोमाफोराबो बेयाव अभारटेकिं लादों, मिनिस्टारफोर गुबुन गुबुन बिफाननि हिसाबै। दा बेयावहाय फैदा फारि फारि मिथिना लादिनि सोर बबे बबेयाव मा एबा सोर बिथांमोनहा मन्थ्रि हिसाबै समायखिरा लानो मोनखो दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन जे फार्स्टआव दङ परिमल शुक्लबैद्य बिथां, आरो बेनिफ्राय चन्द्रमोहन पाटवारी, बेनिफ्राय दङ सन्जय किसान, डक्टर रनुज बेहेगु, बेनिफ्राय जगेन मोहन, अजन्ता नियक, अशोक सिंहाल, पीयूष हाजरिका, रन्जित दास, बेनिफ्राय केशव महन्त, अतुल बरा आरो उर्खाव गोरा ब्रह्म। दा बिथांमोनहा दिनै अभारटेकिं लाबाय, नाथाय गुबुन गुबुन बिथांमोननि अभारटेकिं लानायनि मिनिस्टारनि जिहेतु बिबानफोर बेखौ दासिमहालागै फोसावथ'नाय जायाखै। अदेबानि बिनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन बिथांमोनहा जोंनि मिनिस्टारफोरनि बिबान हिसाबै मोनबावगोन। दा बेखौ बिथांमोनहा आसा थिहोदों। दा बे हिसाबै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि UPPL राजखान्थियारि हान्जानिफ्राय दङ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो होगोन। बेनिफ्राय आरोबाव लरेन्स इस्लारि बिथांखौ लिडार अफ द लेजिस्लेटिभ पार्टि UPPL खालामनो थाखाय थिरांथा लादों होनना बुंदों बेखिनि। दा बिनिफ्राय जोंना गोसो होनो गोनां बाथ्राया बिसोरदि जोंनि UPPL राजखान्थियारि हान्जा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय, दा बिनिफ्राय बर'निफ्राय सासे अभारटेकिं लादों, दहायनो बुंखालांदों उर्खाव गोरा ब्रह्म बिथां सारा दिनै बर' रावजों बिथाङा गावनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ लादों। दा बे हिसाबै बियो जोबोर बाख्नायथाव, आरो बिथाङा मा बुंदों नोंथांमोनहा बेखौ खोनासंनानै लानो हागोन। आं मुंसे उर्खाव गोरा ब्रह्म अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै फोथायनाय आरो गोहो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय, मोजां मोननाय एबा गिला गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासिबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं मुंसे उर्खाव गोरा ब्रह्मआ अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्थ्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा।